जुथाय रायजोआव जिनेवले ning जिमासानि खारमेननि बासवा मासे भिडिअ आं स्लाममा इबो खारमेन केनिसि जाजाव खाचला कमेन्ट क्लाय जासुय आजकला कमेन्ट बक्लाय ओदे हे क्लारिफिकेशन इले जामा नांगरे ओदेबो निसि कमेन्ट क्लाय कला जिमासान खारमेनला बांबी जिन्दे माउसान खारमेन के आं चिरनां बाववा आं खानाबालायलै जाबा जाया निसायकुला स्कांगदाहा माउसा मागिन नखर मागिन दंबाने बसि रगं दंलायबाने ओदे मासिला गिसा लुबि जादवने लालस जादव मासि माउसा माउगोजिक माउसानि नब्राजिक माउगोजिक ओदे जाय साइन्स कालिला बो हाटानिनि राजा मेल खामबाने क्रिब्बो मंत्री राव दंबा ओलिबा राजाबो दंबा मासि मेल खामबा बिसार फाइबा नांयाबा बिसार ओलिबा दानला खिबुका चिचे क्रिब्बो गमंलायखाने मंत्री राव प्राणफां बिरिंयाबा फाइबा क्रिब्बो राजा कैसे नायलायबा ओदे राजानि गिदिर फांसे बो साउन्ड दे ब्रिंयाबा दे फाइबालाय जादो क्रिब्बो राजानि गिदे नायलायखा राजाबो गमां गिजाखा ओदे हे बखला ना हाबला बुनि चेयार बुनि सिंहासन नि बखला ना हाबला माउसा मासि दं चिचे माउसा से ना हाबला माउसा से ओदेबानि मागुसा के सियनखा जबनेरा नन फाइबा निं चवाला गो आं दे राजा आं दे बुकेसे निने याव संदि मन फाइबा एबो मिउं हाथाय केसे ओदे सि मिउं हाथाय फुनुदन ओदे जाय राजा बो खाजला का मिउं हाथाय के नुवाला जय राजा बो मिउं हाथाय नि बदलिहा राजा हम चिनिं खाजाहि बने टुपी गजाव रिहा खाने ओदे बो माउसाबो फाइखा खाजा मिनि नहाला फाइखा दानला बरगंनि मागो जिगला उलाय टुपी के लामा मिजिं खाच लुबि जाखा दानला बो माउसा के सिंखा निंलायबो टुपी के बेरे जाय माइबोबा सिपाला गो आने राजानिया थांबा ओदे देखलाय आं सिपालायख्लाय राजानिया थां ओदे सान माइनांदो ओदे थिगाने बो माउसाला ओ मागुजिक न हारिखे दो ओदे जाय बो माउसा मागुजिला साइके थिगाने गो दे टुपी माइबाने गजान टुपी गजाव ओदे थिगाने ओदे जाय बो माउसाबो अनला मान्दा बेरमाय केसे लांहाने आंगा राजानिया थेगोलि निं उखालिबो राजानि मेल जाबाचितो बिसार खामबा ओलि निं बोबो राजानि सिंहासन बखला बो चेयार बखला सिंहासन अल्ला ओले खिबुगाचिचे ओदे जाय राजा थामसिबेगो बे नाहावाला बो मागुसा मासि दंने ना मान्दा बेरमायखे लांबा गसाव बेरमायखे जाय मराम जावहि बो मागुसा के खायखो हि बुनि नाफित बुथुके थिखाने एबो मागुसा के बखरक गजाव सिंखला ओदे सिहि बुनि नाफित बुथु बो मागुसा गजाव खले सिंथरा खाने एकदम थिबेगथारगा बुन बखर दिफां ओदे जाय थांला हाबो नहा थांबाला बुन बसाथ अलगा निफ्रां नहा दो गजाव खलै ओदेबानि बसाथुलागा आबाय थालो गजाव लाबु खाचे आनसाराव दे खाजाबायला दंने आनसाराव खाजाबायला दो आबाय बो थालो गजाव लाबु खा माने बखर गजाव ओदे टुपी गजाव अल्ला नवासबै बोला जामादा बोला खानाय सिंखाव थावरदारवासे ओदे जाय थिबेगो गजाव जाबा ओदे जाय हाय बेरे क्लाय माखो ओदे बाहि
मागुसानि नब्राजिक मागुजिक निं हरब बन नहारने थांखाने उलिनि एदे जाहा चला बेदे क्लाइमा सिंबुखाने ओइ मोस क्लाइमा एम नांगमन नांगया जिखे क्लक क्लक क्लाई रू हाँ ओरे जाय ही बो बख्रोहा सेमम फिनख्रु ओदे बखे जंग लुफ्रा छना हामनां ओदे चाहने बो मागुसिखो जी रुखाने ग्लक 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 ससी ओदे यावना सेम फिनख्रुका ओदे जी लुग्रा जी गुदुंखे जी गुदुयाबा गुदुंखे dan la magu sala pra pra baide ka oran dop ne ibu kharmen jaka jing ansa khana bole iskale ibu kharmen ko abai thaluk jaw labba ole ba mane thupi gjaw ni kharmen magu sa magin ni kharmen ibu magu sa lalosa ya bando ko lalosa khade ilibu jare ubani lalos jaba hamia hamin thobase jinini ibu kharmen lai listening उदिसे आनी वो चैनल हा डोंगमानि क्लाइ आनी चैनल के सब्सक्राइब क्लाइ और जाजाव खाच कला लाइक क्लाइ और जॉइन बो क्लाइ फुडू आनी चैनल हा यहाँ ना करे करे दे आनी चैनल ला मेंबरशिप लामा से और मास मगेन वीडियो दे मेंबर्स नि क्लाइ से स्पेशल आंग्स लामा और बने निसे वो चैनल के सब्सक्राइब बो क्लाइ ला फुडू और जॉइन बो क्लाइ ला फुडू जूट है